हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव लोगोफोर मैया इलेक्शना जोंना जोबनानै थांबाय फाइनाली जोंना इलेक्शन रिजाल्टआ मोनबाय आरोना हर जादों दै मैया गोबां माने हर जादों आरोना रिजाल्टआ कमप्लिट मोननो थाखाय फाइनाल रिजाल्ट मोननो थाखाय ओंखायनो बांसिन मानसियानो मिन्थियाखै आरो माने उन्दुलांदों आरोना बेखायनो आं नोंथांमोननो होनो नागिरदों भिडिअखौ नायनायनि सिगां जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जोंना मोननो हादों BPFआ 17 सीट आरोना BPFआ मोननो हादों 17 सीटआव देरहानो हादों BPFआ आरो UPPLआ 12 माने 12 सीटआव देरहादों आरो BJPआ मोननो हादों मोन 9 सीटआव देरहादों आरोना BJPआ मोन 9 सीट मोनदों ओमफ्राय GSPआ मोनसे आरो आदार्सआ मोनदों मोनसे दै टोटेल 40 सीट नालाय बेनिनो मोननो हादों खनसेबाव आरोना रिपिट BPFआ मोननो हादों 17 सीट UPPLआ मोनदों 12 सीट BJPआ मोनदों 9 सीट आरो GSPआ मोनदों 1 सीट 9 बोसोरनि ना बियो ओमफ्राय आदार्स मोनदों 1 सीट आरोना दा खोथाया जाहैबाय आरोना सोर देरहामारखो सरकारखौ सोर सालायगोन बेहाय माने मोनसे गिदिर खोथा माने कुइसन फैयो आरोना बेहाय सोर सालायमारगोन बेखौ दा बेहाय माने सोर सालायगोन बेखौ बुंनो हाया दै मानोना रावबो बेहाय 21 सीट मोनाखै सिंगल सीटआव रावबो 21 सीट मोनाखै ओंखायनो एलाइन जालायनांगोन होमबासो बेहाय सरकार दानो हागोन गिबियै बुंनो थाङोब्ला जों BPFआथ' UPPLजों लोगो जानाया एसे गोसा BPFजों जुदि UPPLजों लोगो नांलायोबा जोंना मोनसे 21 निख्रुइ बाङोना सीटआ बेहाय 17 बेहाय 12 21 निख्रुइ अलरेडि बांना दंखायो गासै 20 इजा 29 सीट जाहैखाना दंखायो बिथांमोना जे लोगो नांलायोब्ला अब्ला बेहाय माने सरकार मोनसे दानो हायो नाथाय BPFजों आरो UPPLजों सरकार दानाया माने सम्भब नङा आरोना आंनि साननाय मथे मानोना बिथांमोना नायलायनो हाखाया आरो BJPजों जुदि BPFजों सरकार दागोन नामा गोरोबलायगोन नामा बेबो माने सम्भब नङा आरोना जाथावै आरोना मानोना BPFजों आरो BJPजों माने एगेन्स्टखा आरोना नोंथांमोना खोनाखादों हाग्रामा महिलारिया जेरै मुर जुद्ध'तो हल हेमन्त बिश्व शर्मा लगरहे होनना बुंबाय थायोमोन ना बेबो जानाया सम्भब नङा आरोना जागोन आंनि साननाय बायदिब्ला आरोना बेहाय माने UPPLजों जुदि BJPजों लोगो नांब्ला दाजाबोब्ला बे मोननै सीटआ जाहैयो बे मोननै लोगो नांनानै सीटआ जाहैयो 21 सीट बेहाय माने एसे सम्भबना दं आरोना जागोन नामा बिदि माने साननो गोनां खोथा दं आरोना मानोना हेमन्त बिश्व शर्माजों आरो प्रमदजों माने एसां बेबायदि नांलायनाय जायाखै आरोना केम्पेइन खालामनायफोरावबो इलेक्शननि केम्पेइन खालामनायफोरावबो बेबायदि गावजों गाव एना एनि खालामलायनाय जायाखै जेबो खोथा बुंलायनाय जायाखै बेहाय माने एसे चान्स दं आरोना UPPLजों BJPजों सरकार दानो थाखाय नाथाय BPFजों सरकार दानाया एसे गोब्राब दं आरोना बेहाय माने दा BJPआ मेन जाना दं दै BJPआ जुदि UPPLजों थाङो अब्ला सरकार जायो आरो BJPआ जुदि BPFजों थाङो अब्ला सरकार जायो जुदि जोंनि थाखाय ना BPFजों आरो UPPLजों जुदि लोगो नांनो हायोब्ला ना अब्ला जोंनि थाखाय मोजां जागोन मानोना बे मोननै दलाव बर'नि दल बे मोननै दलखौ जुदि जों खौसेथि जानो हानायखौ नुयोब्ला आरोना जोबोद मोजां नुगोन आरो मोजांबो खोनागोन आरोना नाथाय BJPआवबो दं बिश्वजितमोन दं BJPआवबो नाथाय माने बांसिन दं बेहाय BPF आरो UPPLआव बर'नि दल जिथिया बेयो मोननैजों लोगो नांब्ला माने गोबां मानसिफोरा बुंगासिनो दं BPFजों आरो UPPLजों मानोना जोंनि गेजेराव एना एनि दंलायो बे जुदि मोननै दलाबो जुदि गोरोबलायनानै जुदि सरकार दायोब्ला अब्ला जोंनि दला गोख्रोंसिन जागोन आरोना जोंनि हारिनि जोंनि माने बर'नि दला माने गोख्रों जागोन आरोना नाथाय हाग्रामाजों प्रमदजों लोगो नांनायाबोथ' सम्भब नङा बेबो माने गोसा आरोना आंनि आन्दाजाव आंनि मिन्थिनो मोननायावबा
UPPL एबा UPPLजों BJP बेखौ माने आं एसे सानदों आरोना। स' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर सोरजों गोरोबलायनानै सरकार दानाया साबसिन जागोन। दिनै बिथांमोना रायलायगोन लोगो हमलायगोन आरोना सोरजों सोर थांगोन होननानै। स' लोगोफोर भिडिअ बेसिमोन। माने रावबो सिंगेल मोनाखैना बेखायनो बेबायदि जाबाय दै। बेहाय मोनसे सरकार सालायनोब्ला सिंगेल सरकार सालायनोब्ला 21 सिट नांगौ लोगोफोर। बेनि उनावसो गावसोरनि रुल बायदियै सरकार सालायनो हायो। अब्ला लोगोफोर भिडिअ बेसेनोसै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय अब्ला लाइक खालाम आरो हायोब्ला शेयार खालामना हो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना दाबाव। थेंक्स फर वाचिं।